যতন চিনি ত্রিং বিশিকতাল তাই অ্যাডভান্স ক্রিসমাস তাই অ্যাডভান্স চিনি নিউ ইয়ারनि बागै যত ত্রিপুরা সারক বা ত্রিপুরা হাস্তেনি যত লোকরংনা হামबाय मारुओ फाइनाय 21 तारिख डेट मिन्स खाना चिनी त्रिपुरा सारंनि त्रिं बिसिकताल ताग्लायनो बिसिकतालो जतनो गाहाम गोरों खाय पालायलायथुं गाहाम गोरों खाय तंथुं फाइनाय बिसिरगो जों ताइबो चिनी साक खाम चिनी कायमानि बरमानि रक ताइबो गाहाम कायमाना बागै जों दियालायनाय नंथुं आबनि लगे लगे प्रभु जिशु चिनी कायतर आसायमानि सालोंखा फाइनाय 25 तारिखनि डिसेम्बर बुसकांनि 25 तारिख डिसेम्बरनि सिगांनो जिशु ख्रिस्ट जे हाव फाइ दङ फाइनाय बि जन्मदिन नंनाय सायमानिनो जों जत लुकुरक जत चार्च गोरों गोरों जागा गोबांमा हास्तेनि गोबांमा लुकुरावनो ताबुक एडभान्स क्रिसमास केरल खालायै प्रायनो पाइथाक दिगिव जों फाइ सफैलायगा आबनि बागैबो बेलाय बेलाय खान जों पुइलार कायथना हामबाय ताइ जे जारा केरल खायनाय क्रिसमास बानि खायनाय बा जत चिनि लुकुरावनो बेलायखौ बेलाय हामबाय अबनि लगे लगे फाइनाय 31 तारिख डिसेम्बरनि हरनो जों ताइ वैसिया कताल बिसिमा मुनाय 2024 आरो आबनि पराखाय जों ताइ 2025 मानि बुनाय बेलाय बेलाय खान चिनि कपाल काहाम ताग्लाय बोसोराव वातै पान्तै गोबां फानो जों नायनाय माने बेलाय खान ताग्लाय माइकुल हामका गोबांमा बियाल बेगताव क्लाय होनै जों आसे खोनायाफन रां फैसा तो ग्रैनो हायपानो गाहाम गोरों मेलेरिया आन्ट्रिक विभिन्न रोग बाय चिनि बर कबल क्लायो किन्तु ताग्लाय आबदिरक क्लायलिया बनि बगै ईश्वरनो हामबाय फाइनाय बिसि 2025 अ बिसियोबो जों गाहाम गोरोंखाय चिनि त्रिपुरा हास्तेनि बिसेसकै चिनि त्रिपुरा सारक दङै मानान बागै जों बिसि खोतालनो फाइनाय 31 तारिखनि हदिबुर जों यासाक संनाय ताइन दिनखाय जों हायनाय बिसि खोतालनो जों पालायलायनाय लबलायमुं बिसिंतै खाथुं खाजानि बिसिंतै बनि बागै जत त्रिपुरा बासिना तैसा बेलाय बेलाय खेना हामबाय आसोंनो खुलुमबाय।